Khani Daola khasi na 3 बोसोर दाउला खासिया र दाउला बेरा र 3 बोसोर जाबाय बे दाउआ दाउला खासि र नुबाय खय केजि जागोनथाय बियो हमजाबावा आगोल जा गोमोनमोनब्रा बे नुबाय माबाया बेसि गोलाव माबाया नोगोर गोलाव नै हाइजेंआ जांख्रानि गाबोन सिथारजोबजासै सालाफ्रा र बेसे गिलिर नायनो नागिरबाय दल'बो थाया दाउआनो थिखोनो हालालां नै लान्जायावसो हमनांबाय 3 बोसोरनि दाउला खासिया ओमफ्राय मासे खाबावदों नै बेजोंहाय बोरो ओइलाय दाउला बेहा दाउलासो बेहा खासि नङा बेबो सेरसेनि बारगोनथ' ना मबाइलावसो फिसा नुदों सेरसेनि बारो बेबो दाउआ नै उफाय थालालाजोबो आरो बैयावबो दं बेबो सेरसेनि बारो दा सैमा लोगो लाफैलायबाय दाउला खासिनि मेजेम दंबावोसो ना गोराथार जानो हाया कुकाराव नङाबा जाला बेयो खासि नोगोर मेजेमखा 3 बोसोरनि दाउला खासि लांना लाजोबखाबाय आं संख्रि बानलु पियास गासिबो ओमफ्राय नै कुकाराव संसै जांख्रानि बानलुबो होखाबाय मैथा ना गोरान ओमफ्राय नैबेहाय अमा आलु दालि जहल खारौ खान्दाय बाथोन नैबे जाहैबाय आथिं गांखं एवनाय बेनो दिनैनि ओंख्रिया माबानिया जांख्रानिया आरो नै दाउ खासि एवबा बरिया मेजेम गहोजोबनांगौ दासो दै होना दै एसे होबावनांगौ गान्दा मोनलायगासिनो आसोला कुकारा मोजां गाबदोंना दहाय गोदानालाय मोजां जाखागोन जानायालाय क्लियार गैला कुकारनिफ्राय खांफिननानै सारायाव संफिनबाय दाउला खासिखौ नङाबाथ' गोरा जाथारगोन ना 3 बोसोर गाहाम जाबाय ओंख्रिया मोनबाय फाइनालि होनलायलायदों वाव दाउला खासिया मोजां नुवाखै र' नै मोनबाय फाइनालि ओंख्रियाहाय नैबेयाव ओंखाम संबाय बरिया मोनबाय